दिनै NDFBनि 35थि मुंख्लं सान बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो NDFB आफादाव हाबनानै सोरखारजों जुजिनाय एक्सन कामान्डार बि बांबुरगोराया इं 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालि गिबिसिनै मुंख्लं जादोंमोन। बिनि गोसोखांथियाव NDFB आफादा बोसोरफ्रोमबो 14 सेप्तेम्बर खालारखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो दिनैबो बारग' NDFBफोरा दाब दाब जायगायाव मुंख्लं सानखौ फालिदों। बेबादिनो NDFBनि 35थि मुंख्लं सानखौ इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आरो CCBIआ खैराबारि महिरं भावथिनासालियाव फालियो। NDFBनि बारग' दैदेनगिरि दि बानस, दि हारिमु तरुन मुसाहारि, मुंख्लं नखरनि सोद्रोमा, बारग' NDFBनि सोद्रोमा आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लानाय दिनैनि 35थि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' NDFB दैदेनगिरि धीरेन बर' बिथाङा ओरैबादि बुङो। दिनैनि हाबाफारियाव जोंखौ मदद होनायनि थाखाय दिनैनि साना मोनसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि गिदिर मोनसे सान। 35थि मुंख्लं सान जों दिनै फालिबाय थादों। खैराबारि महिरंग भावथिनासालियाव जों NDFBनि जों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजा आरो गासैबो जा थुलुंगागिरि मददगिरि बिथांमोना दिनै ज' जादों। बियो जोंनि मोनसे मावनां मोनसे हाबाफारि। बियो मुंख्लं सान, गिबि मुंख्लं सान। दिनै बियो मोनसे गावनो गाव गिदिर मोनसे सिगनिफिकेन्स थानाय मोनसे सान। दिनै NDFBआ 1986 जोनोम जानानै 34 बोसोर दावहा होदोंमोन। जों जेब्ला NDFBआ जागायजेनो बेखिनि समाव 1986 जोनोम जाबाय। 1988आवनो जोंनि गिबि मावथि बा एक्सन कामान्डार बिथां बांबुरगोरा बसुमतारी बिथाङा दिनै मुंख्लं जाग्रोदों। बेखायनो जों बेखौ गिबि मुंख्लं होननानै बुंदों। बिथांनि न'आ खायजामाथि ओनसोलनि केबरिगाव गामियाव बिथांनि न'आ। बिथाङा आफादाव हाबनाय लोगो लोगोनो बै समाव जों BSF होननानै जोङो मिथिजायोमोन। बे BSFनि मोनसे गिदिर गोजौ थाखोनि बिबान लानानै एक्सन कामान्डार बा कामान्डार इन चिफ बिबानखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा सासे बिराद स्टाउट जालांगाद आरो नायनो समायना बिराद स्पर्ट्समेनशिप थानाय सासे जालांगाद मानसिमोन। बिथाङा जि समाव थैदों बे बैसोआ बिथांनिया मात्र 22 बोसोरल'मोन। बेबादि समाव दिनै बिथाङा हारिखौ सिबिनो, हारिनि थाखाय खामानि मावनो मोनसे आद्रा मोनसे थालांबाय। हयथ' बिथाङा गोख्रैनो थाबनो थैयामोनब्ला जोंनि BSF बा NDFBआ मोनसे गोजौ थाखोआव मोनसे दावगानायनि मोनसे जों दिनै साननानै लानो हादों। दा जियानो जायाथों मानो दिनै बिथां गिबि मुंख्लंखौ बिथा खालामनानैनो जों सारा दिनै बर'लेण्डआव आरो दिनै आसामाव जोङो बोसोरै खुंबोबाय थादों। दिनैनि जिथुनिखि खुंनाय बेयो 35 बोसोर 35 मोनसे हाबाफारि। बेवहाय जोङो माखासे बाथ्राखौ जों दिनै दुखु मोननाय फैदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों मोनसे गिदिर गोहोगोरा मोनसे आफादमोन। जाय आफादखौ दिनै भारतीय आर्मि पुलिसफ्रा दिनै जोंखौ गियोमोन। जेब्ला जों दावहायाव ओंखारजेनबाय जोंनि सोद्रोमाफ्रा आखायाव हाथियार लानानै जि जायगायाव दङमोन, जि जायगायाव थायो, बे जायगायाव दिनै सोरबा बांबुरगोरा दङनो, सोरबा खौलानो, सोरबा जाब्रां बैतिमोन दङनो बिदि होनबानो दिनै बै जायगाखौ रेड खालामनो थाङा, एरेस्ट खालामनो थाङा, गावलायनो थाङा। बेबायदि मोनसे बिर जोहोलावफोर जों दिनै बर'फोरनि गेजेराव मोनदोंमोन। खिन्थु दुखुनांथाव जोङो दिनै बर'फ्रा खौसे जानो रोङियाव
दिनै एनडिएफबिनि बिएसएफ आरो एनडिएफबिनि साननाय हनाय बिनि बिथांखिफोरखौ मोजाङै बुजिनो हायैयाव गावजों गावनो जि मोनसे गिदिर दाङाबाजि जाबाय बेनि थाखायनो दिनै बिथाङा थैनो गोनां जादों। बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन बिथाङा गावनि जि मट' बे मट'खौ गोरबोआव लानानै बिखायाव लानानै आवगायबाय थानो हानाय खामानि मावनो हानायसै सासे जि मोनसे घटना जादोंमोन रौतायाव मोनसे जि घटना जादोंमोन बेखिनि समाव जों बुंनांगोन जोंनि जि आन्दलन बेखिनि समाव समब्रा समब्रि जों 86आव 3 अक्ट'बराव जेब्ला दाबाय बेखिनि समाव 87आवनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो नांगौ होननानै समब्रा समब्रि भाबै आन्दलन खालामदों। दा बेवहाय जोङो मोननैबो संगठना बुजिलायनांगौनि खोथा दंमोन। एनडिएफबिआ बेखौ गोबां खेब दिनै जों नाजादोंमोन जों सावरायलायनि बुजिलायनि जोंनि हाबाफारिया बेबायदि नोंथांमोना मा खालामनो नागिरदों मा सानदों बेफोरनि सायाव जोङो रायलायनि मोनसे जाथिनि गेजेराव आफादफोरनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिं नांथारगोन होननानै जोङो बारे बिथांमोनखौ खावलायदोंमोन लाइजाम लिरदोंमोन खिन्थु बिथांमोना सावरायाखिसै। दिनै बिथांमोना मा सानखो मिथिया जोंनि जिथुनाखि दावहा जोंनि जि मोनसे खौसेथिनि बोलो बेखिनि समावनो माने जोंनि दावहाफ्रा दिनै लोरबां जाबोदों। जों दिनै नुदों जोंनि जि दावहा जोंनि जि रिभलुसन बे रिभलुसना गुबुन दिनै आर्मि सैन्यजों नांनायाव जोङो खुनु दिना गेजेर नङामोन। खिन्थु जेब्लानाखि जोङो गावनि गेजेराव गावजों गावनो बुथारलायनो गोनां जाबाय गावजों गावनो गावलायनो गोनां जाबाय बेसो जोंहा दिनै साननो गोनां जानानै फैदों। गतिके जोंखौ हारिखौ बेबायदि मोनसे खौसे जानो जोङो दिनै हायैनि थाखायनो बेबायदि मोनसे जादों। दिनै जियानो जाथों दिनै मुंख्लं सान बेखौ जेरैखि जाया जों फालिबाय थागोन। दुखुनांथावा बेनो दिनै बोसोरथाम जाबाय बिटिआर एकर्ड जानाया बेवहाय स्पस्ट' भाबै लिरनाय दङ जे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम होननानै खालामनो गोनांमोन। बे जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट बिनि थाखाय दिनै प्रेसार होदों भारत सरकारखौ। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ जेबो गोसो होआखै। दिनैसिम बहा जागोन बे जागोन ना जाया बे मोनसे जोंहा दिनै सोंथि